खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैनि बे भिडिअआ गिर्जा ओपनिं खालामजेननायनि नैबे गिर्जायानो ओपनिं खालामगोन दिनैहाय दा बरायजेनदों जाहैबाय मेन हाईवे रोड खाथिनिफ्रायनो फादारमोनखौ गेट मोनसे दङ बिनिफ्राय बरायजेननाय जाबाय लोगोसे नैबे डान्सआ जाहैबाय गार' डान्स जायखौ बुङो वान गाला आरो लोगोसे खाथियावनो दंबावो आदिबासी बै बिसोरनि उनथिंजायहाय मोनसे स्टेज दङ नालाय बावहाय बे आदिबासीनि डान्सजोंनो बिसोरखौ बै स्टेजसिमहालागै बरायनानै लांनाय जागोन आरो नैबे मोनसे बागुरुम्बा डान्सआ जाहैबाय जों बर'नि बागुरुम्बा बेखौ जों मालाबाबो बर'फ्रा नागारनो हाया लोगोसे बिखौ गिर्जानि दरजा बा फिथा हास'नो थाखाय फादारफोरखौ बरायनानै लाङो थोदो बिदिब्ला जों नैबे फिथा हास'नाय खाथिसिम थांग्रोनि फादारफोरा हाबबायानो गिर्जा खाथियावहाय नैबे जाहैबाय गिर्जा गोदाननि जागायजेननाय फिथा हास'नायाव मोननैसो प्रेयार खालामनाय बा आर'ज खालामजेननाय जायो बे हिसाबै फिथा हास'जेनाखैनो सोर हास'गोनथाय जों एसे नायनानै लानि लोगोसे बिनिफ्रायनो गासैखौबो हानायमानिखौ खोन्थाजोबनो नाजागोन हायिखौथ' माथो खालामनाय लोगोफोर जाखिनि हायो नोंथांमोना बावहायनो नायलांगोन होननानै आं आसा खालामदों We all clap loudly. And now invited of the sanction of the prizes to hand over the key of the capital church to introduce Thomas Mann. Clap, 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 all clap now. Opening the keys. Opening the cathedral door keys. By our His Grace Thomas Mann Prabhu दानिया लोगोफोर फिथा हास'खांबाय हास'खांनायनि उनावहाय जों गासैबो फादारफोरा गावबा गावनि जायगायाव जिरायहैनायनि फालासै लोगोसे गिर्जानि सोरगिदिं जाखिनि साजायनाय बेखौ नोंथांमोननो जा एसे हायो खोन्थानो नाजानि थ' बिदिब्ला जों नायनानै लाग्रोबावनि नङा होमबा लोगोफोर ओरैबायदि गिर्जा गोदान ओपनिं खालामजेननाय ना ओंखायनो ओरैबायदि दिनै होंगो दोंगो जाखाजोबदों बेफोरबायदि आरोखि ओमफ्राय गिर्जाया दिनै फार्स्ट ओमफ्राय ओरैबायदि साजायखादों आलाय फबजोबखादों बे जिनिसानो फेना नुवाखै बेथ' जेबो खोथा गैया नै गोजौनिया नुबाय अब्ला लोगोफोर जों जानायनि फारसे दावखोलांनोसै बेसेबां मालाय जिरायबाय उखैहाबबाय नङा होमबा लोगोफोर नोंनिलाय नै बेबो मारिखायो माथो बानलुआखौ नोंनिलाय बानलु जाया मोनसेल' मानसि गाहाय हिसाबै थाइसेल' जाबाय बे थाइनैखा नोगोर रागा खरा होनदांलै ओंखाम जानायनि ना लाइन ओरैहाय जानायनि बे बाराव फालासै लाइन लाइन लादो फैदो बे फोथाराव जानांगौ आरोखि सान्दुं गोसाजों खोथा गैया ओरैबायदि होखानांगौ जाहैबायनो बोलो हो जानाया बानलु गैया माथो बानलुआ दंमोन लाबोनो बावदों नैबे थाइसेखौ मोनजासाबबाय लोगोनिफ्राय आदसा नोंसोरनावथ' माबा मोनसे खमि जाथारबायलै एसेब्लाबो जाबाय माबा मोनसेया माने बेदरा एसे खमथि बायदि नुहुरबाय आं औ बेदरानो खमसिन जाबाय नों खम जाखादों दा दरनैल'जों नों बर'फ्राथ' बिदि दरसे दरनैजों सोलियालै नामा खुरै मोननै गाहाम मोनखानांगौ दा हा इदिलासो जानाय जाखायो दा जोंबो एसे बोलो होनि नै मा बेदर जाखोथाय
अमा जादों नोंना माथो नासो ओमफ्राय नै नासो नोंलाय आं अमा जाबाय नै आच्छा स्किन डिसिस संनासिनो आच्छा नोंसोरनाव गासैनावबो एसे खम नुजोबदों आं मोनसे जिनिसखौ अमा बेदरा दर औरा बे गैयाब्लाबो खुरै मोननैया थाखानांगौमोन दा नामा औ नों बिसिबांल' जाखायोदां जायोमोनलाय जानाया एसे खम जाबाय एसे खम जाबाय दा खम जानाय मोनखादों आंबो बिदिया मेगना सोलियालै आंना दा बिना लायफिनथारगोन आङो बिफिनखाथारगोन आंबो बिना लाहै दे जादो बेदरा माबा 15 कुइन्टेल 15 कुइन्टेल बा अमाया गुबुन ना दं बेसेबां नायाबा नाया 3 कुइन्टेलनि गोजौ 3 कुइन्टेल नांबावगोन थोगोनसै बियो थोहोनायसो जायिफोरनि थाखाय अमा बेदर जायिनि थाखायल' बियो जायिनि थाखाय जोंथ' अमाबो जायो नाबो जायो फारसेनिफ्राय जाजोबथारो नोंथ' राजोब जायो हाबनि दैसो ओंखाम बा पकेटाव मा लालायखो दे जाबो जाबाय पकेटाव माबा मबाइल ना मा बियो मबाइला हाबलायखाला वाकि टकि आच्छा बेजोंसो जों बहुत खामानि मावगासिनो दं मबाइला नेट नाङाखै होंगो दोंगो खय हाजारसो जागोन मानसिया 18 to 20 बिनि गेजेराव जागोन 1000 बिनि गेजेराव जागोन बारनोबो हागौ आच्छा जों होमबालाय ओंखाम संनो हाबैबावग्रोनोसै औ अमा नै बर'फोरनि थाखाय अमा टमेट' बाथोन दालि लागाव अमा बिदि बेबो अमा ओरैबो अमा जोबसो हरैहाय लाब्रा नैबे ओंखाम गोगोमलै लाब्राया खयथा ओरैबायदि जोबदों नामा बैफोर मोनजोबखाबाय दा आदा संबावगासिनो खावसे थांबाय आच्छा खैला मैलानिफ्राय संनाया खैला मैलाना गोगोम जायोलै एसे लाब्राया खयथा साराय दं नै ओरैहाय रानग्रा ओरैहाय खुरग्राया संग्रा बबे जायगानि संग्राफ्रा खैला मैलानाव संनायाव सब बाहाग मोनखाबाय थायोलै एसे संनाया गोगोम जायो दांनिया आरो होबावदों नामा संगासिनो आरो संबावनांगौ बा फुंनि खयथानिफ्राय सङा फुंनि हरनि 1टानिफ्राय लागा अखा थंब्लेखा औ आच्छा संनाया अमाया खयथानिफ्राय स्टार्टआ औ स्टार्टआ बेंगलनिफ्राय ए बेंगलनि अमा होमबालाय जानो माबायदि जागोनब्रा जानायाथ' खायसे गोरा खायसे गुरै माबायदि लाबोखो एसे बिदियालाय जाखासिगोन नङा होमबा दा जानायब्लासो मिथिगोन नोंसोर जानायदों जानायाखै नंगौ आच्छा जाखागोन दे ओरैहाय ओंखामनि जोब ओरैबायदिखा होंगो दोंगो जाखाबाय बिहाव सोनाया मायाव गोग्लैगै बेयावसो मायाव गोग्लैखोरा नोंनिया आंनि माबायावसोमोन मायावमोन नानि फुदिं सासाव नानि हाबा ना एवनायाव ना माबेसे जाखो नाथ' एवदों आरो जादों खय कुइन्टेल नाया पाब्लिकफोरनोबो नाया खय कुइन्टेल एवखो 3.5 कुइन्टेलखा थोदों मोनानिफ्राय हरनि खयथानिफ्राय एवा दासिमबो दासो जोबखादों दे होमबालाय जाखानोसै दा ओंखाम उखैनाया हालान्दां नों लाइनाव हाबबाय दासोमदोन फैद' जाखानाय थैदो बेयावबो होनो हायाखै बेयावबो हाबजासै दा हाबदों मानि ओरैहाय एसे बांसिन मोनदों मानोथो जायाखै दासिमबो ओंखाम आखाव मानो लाबाय थाखो बिदिलाय जादो ना आन्दायबाय
Anda ke? Onkam za roंले नोङो ना मा? Dosongan जादो, dosongan बोनो इसे जादो. Ore ओंख्रि गोग्लैबाय ओंख्रिया. मा लाखो? अमा बेदर. ओमफ्राय दे थिगैनो दं. बोलो हो जानाया खमथि खालामनाङा. ओरै मोसाखावरि गोजा नामाथाय? आच्छा ओंखायनोथ'. आंनि फिसाफोर गोजा. बागुरुम्बासो. बिसिनि खाथियाव बारा बुंदों. मा लाखो अमा बेदर लायासै? नासो लाबाय. दे नोंहालाय अमा बेदर? आच्छा जादों इयो. बेयो अमा बेदर लायाखै ओहोसो लादों. आच्छा नोंलाय मा लाखो नानि? अमाबो लायाखै होनबा? जों जानानै लाग्रोनि. अमाबो मोनजागोन, पनिरबो मोनजागोन, नाबो मोनजागोन, लोगोसे आरो मा मोनजानाय जायो. ओइ सोमदोन नों माखौ जागोन? आं अमा जाला जायो. ड्रेसखौ नायना सोंब्रा. आच्छा आसाम टिकेट मै. अमा बेदरा खम होयोब्ला गासावना थांबावखागोन जाहैबाय. हा? नै बानसु जानो हा. आच्छा जादों. मा जागोन गुमैयालाय? आं बानलुखौ नाङालै दै नांगौ आं जानो हाया बेखौ. अमा बेदर अमा नङाला जाया. बेजोंल' हायखाबा नै रांग्राफ्रा सिख्लाफ्रा साफा सिख्ला गोजा बिसोरो. हेभि लाखाबाय माथो सार. अमा मेजेमल' बिदिल' लाबाय दालि लाखासै. बबेजों? बेक साइडआव जायो. गोग्लैसिगोनसोलै आङो. गोग्लैया मोजां ला. आंनि बायदि जाल' सोनांगौरा. फैद' दाना ओरै फैद'. जेबो नङा. बे माने उफैनो हाला. हेभिथार नामा? ओरैबायदि फोरमायखाबाय. आसाम टिकेटखौ नुनानै. दासो बिराद सान्थि मोनबायलां एबाराव. एसे मोजां सान्थि भाबै जानोसै. साबसिन जाबायथ' नोंसिनि जायगाया सार. दासो जादों एसे न'आव जानाय बायदिल' मोनखाबायलै सालाखौ. आं लिंबोलाथ' गैलामोन नोंसोर जायगाया. गेलेबोलै हायाव जिरायनो जासिगौमोन. दा बुंसै सेलफि मोनसे लानोसै दे. जाबाय फैनाय जाबाय. दहाय बियो एसे खालिमोन दा एबारावहाय बरथिक जाजोब्बाय. जोब्बाय दा नंगौ. सान्दुंब्लाबो जेबो ओंखारा दा. दे बोलो हो. जादों ओरैहाय माने दहाय लांदांमोन नालाय दा एकदम फुरा जाजोब्बाय. बायदि के मांस लैसे? गाहरि मांस. गाहरि सारावथ' एक नाखाय. दे बल दे खायदो. ओरैबायदि होसोलांखाबाय हानलायबाय खनाजों आलफ्रेड मैयानि दाखालिनोसो. एक्सुवेलि बे हौवा गोदानखौनो हिनजाव गोग्लैगोन ना मा फंबाय? हौवा गोदानाव गोग्लैगोन ना मा बे दाबो? दासिमबो माने नै गेरजायाव फैदों नै आलफ्रेड. जोङो ओंखाम जानो आवगायबोबाय. बेबायदि प्रग्रामाव इन्टारेस्ट जायो. ज' जाजाय लोगो मोनलायो ना. आरो प्रसाद बायदि इसोरनि बोर मोनो. बे प्रग्रामाव माने ओंखाम जानांगौ आरो. आच्छा सिम्पोलैनो रायजो राजाजों ज' जानानै इन्टारेस्ट. मा लाखो नों ब्रादार?
गोथार बाइबेल बेनिफ्राय गिर लेखा ओमफ्राय गोथार सप्तानि मा होनो गोथार सप्ताना मा होनोमोनलाय हलि उइकआ फैगासिनो गुड फ्राइडेआ आच्छा नंगौ लाबाय बेनिफ्राय रजारि लाबाय साबिनि किचेन होनो आरो इंराजियाव बर'आवबा मा होननांगौ साबि लाग्रा ना मा होननांगौ जाखो बेखौ लाबाय ओमफ्राय गोथार दै सोग्रा नै बथल लाबाय दा जानायनि लाइनाव हाबनोसै नामा ब्रादार दे हाबदो ओंखाम रानग्राफ्रा साफा साफाथार मा पेरिसनिफ्राय फैनाय रा साफाखौ नुखादों नामा आरो बिदिनो हाबा हुखायावबो रानखायो नामा नोंसोरलाय दिनै बे गिर्जा बेखेवनायनि थाखायल' इसोरनि थाखाय भलन्टियार आमगुरि बालागारि बयबो लाइन जाबाय नै जोंना फंबायमोनहाबो भिडिअ बानायजोबखाबाय नालाय होंगो दोंगोखा जानायाव हाबहैसिगोन बिसोर दा गासैबो जों जाखांनानै फैनानै मोनसे जायगायाव ओरैबायदि स्टेज मोनसे दंबावो खाथियाव बे स्टेज खाथिनिफ्राय बयबो गिर्जा गखांनानै गिर्जा ओंखाम जानायनि सम सफैनायलाय गासैबो ओंखाम जानो थाखाय ओंखारलांनाय जाबाय बावहाय हाद्रि दाना फैफिनदो लोगोफोर फादारफोरखौ बरायनायनि हाबाफारि बबे जायगानि फादारफोर फैदों बिसोरखौ बरायनाय जाबाय Right Reverend Lomen Monteiro, Bishop of Agartala. Next, I would like to invite Right Reverend Paul Matikat, Bishop of Tipu. Right Reverend Paul Matikat, Bishop of Tipu. To do this honor, Reverend Thomas Denjar नुदोंलाय नोंखौ Denjar नुदों जाबादा जाना खेबला बायदों इसेया ओरै थांनानै माखासे भिडिअखौ खेबजोबनाय जायाखै ओमफ्राय सासे लोगो मोनदों नै दा बे गिर्जा गोदाना दिनै अपेनिं खालामजेनबाय आरोखि ना आरो माला रबिबार सफैबावगोन आं बेखौसो नेनानै दं दिनैथ' मोजां हाबनाय जायासै फैगौ सानदेआवहाय मोजाङै हाबगोन ओमफ्राय दिनैनि ब्लग बा फिसाखौ जाबादा जा खेबनाय रोंबाबो रोङाब्लाबो खेबनाय बे ब्लगखौ बावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय